इसोरनि गाहाम बाथ्रा बाइबेल सिरि 1 पिटरनि 2 बालाबनि 2 सिरियावहाय जोंखौ बुंदों बिफा इसोरा नोंसोरखौ गावनि गोसो बायदि सायख'नानै लादों आरो ख्रिस्ट'खौ मानिनो आरो बिनि थैजों फोथार जानो इसोरा गावनि जिउजों नोंसोरखौ गोथार खालामदों इसोरनि दया आरो गोजोननायजों नोंसोरो सुफुं जादों होननानै बुंदों इसोरा बे गुसुं रावनि गेजेरजों जोंखौहाय दिनै फोरमायनो लुबैदों जोंखौहाय बियो दिनै मिथिहोनो लुबैदों जोंखौ बियो गावनि गोसो बायदि सायख'नानै लादों होनना बुंदों जों दिनै इसोरखौ सायख'नानै लानो हायाखै नाथाय इसोरासो जोंखौहाय सायख'नानै लादों आरो ख्रिस्ट'खौ मानिनो आरो बिनि थैजों फोथार जानो इसोरा गावनि जिउजों जोंखौहाय सुफुंदों आरो गोथार खालामदों होनना बुंदों जोंखौ दिनै बियो गावनि खालामनो थाखाय ख्रिस्ट'आ गावनि जिउखौहाय खालाबारानि क्रुसाव आलाय जाहोनानै बे जोंखौहाय गोथार खालामदों इसोरनि अननायखौ आरो बिनि दयाजों जोङो सुफुं जादों आरो बिनि गोजोननायखौ जोङो दिनै जिउआव मोनदों आरो बिनि गोजोननायजों जोङो दिनैहाय सुफुं जादों बेनिखायनो जों जेब्लाबो थांनानै थानाय समाव इसोरखौ जोङो मान होनो बिनि हुकुमखौ जोङो मानिनो बिनि अननायजों जों खामायनो बिनि बोसोन बायदि आवगायलांनो जों नाजाबाय थानो इसोरा बे गुसुं रावनि सायाव थानानै जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों आमेन गोजोन्थों।